हेल' लोगोफोर दासिम माने जोंनि न'खराव मोननैसो बिदिनो भिडिअ लाना फैबाय नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दा माने जोंहा जिसु सारि जानाय दिन जा बर'दिन सफैलायबाय। दा बेनिखायनो दा जोङो न' फोसाबनो नागिरदों, बिदिनो रं फुनो नागिरदों लोगोफोर। दा नोंथांमोना माने भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्ला बुजिगोन जोंहा रङा माने खेबसेनो जोङो गिदिर बायनो हायाखिसै लोगोफोर, मानोना जोंहा बेटारि गारि सालायनानैसो जोङो जायो नालाय, ओंखायनो सानफा मोनफा बिदिनो जोङो बेखौ बायनानै जोङो दा बेखौहाय माने फुदों आरोना। दा जोंहा बे न'खौ हाबदोंबाबो जोङो माने खावसेल' फुनदोंमोन लोगोफोर। दा माने जोंहा खावसे दंबावो, दा बेखौ आं फुननो थांगासिनो दं। नैबे सिगांनिखौ फुननानै हाबग्रोबाय, ओमफ्राय ओरै दंबावो। नै फुनगासिनो मोजांबो। नों गाखोनो हायो? आयौ खामफ्लाय जाबखोलायबावदोंसो नै। खामफ्लायानो गंसे दं, गंथाम। माने लोगोफोर जोङो माने जोंहा हाजिराबो सोनो हायासै नालाय, दा बेनिखायनो दा आङो हाजिरा मावनानै जाग्राखा मानसिखाय दा आंनो फुनो। आरो बिदिनो मानसिफोरनावबो बिदिनो हाजिरा फुनला होयो। फुनगासिनो। आङो हाजिरा फुनो माने सानाहाय बिदिनो गारि सालायनोसै, बिदिनो कन्ट्राक्ट लानानै मोनायावहाय माने बेबादिनो 5टानिफ्राय आङो हरनि 9टासिम फुनो लोगोफोर। दा जोङो बेबादि जोङो जिउ खुंबोदों लोगोफोर। जों दा एनायनो खस्थ'खौनो जों सानना लाजायो आरोना। जा न'आ इसिबां माने जोंहा केपासिटि गैया नालाय लोगोफोर। दा नोंथांमोना माने बेखौ नुगोन, माने दा जोंहा बोसोर गोदान जाबाय नालाय, जोङो माने जा बर'दिन माने गेदेर सान। जोंहा माने जिखुनु जाया जेखि धोरोमाव थाया मानो जोङो माने इसोरखौ जोङो सिगाङाव दोननांगौ लोगोफोर। दा बिनिखायनो जोङो माने गाननाय जोमनायबाबो जोङो माने नैबे बर'दिन माने गेदेर सानावहाय जोङो गाननो मोनाबा जों गोसोखौ एसे बोरैबा मोनो आरोना लोगोफोर। दा जोंहा देरसिन गेदेर साना जोंहा नैबे बर'दिनानो लोगोफोर। दा बेखायनो जोङो न'खौ फोसाबो। दा लोगोफोर जोंहा नैबे न' गंसेयावनो माने अनेक गोबाव जोङो रायजो जाबोबाय। दा जोङो बावनो उन्दुनानै जोङो बिदिनो सिमां मोजां जोङो नुबोबाय लोगोफोर। दा लासै देरबोयै बिदिनो थाखा जमा आथायै खस्थ' लायै जोङो दा बेसिम माने जोङो नैबे न' गंसेखौ जोङो सोरजिनो हाबाय। आरो मोनसेया जाहैबाय नैबेनो, दा बेखौ आस्ते फैगोन बर'दिनाहायबो बेखौनो माने फोगोमनो नागिरदों लोगोफोर। दा जोंहा नै माने मैगं सायदों। दा बिथाङा माने नैबे आब'जों माने थांफानानै सकेस गोदान, माने फालें गोदान, गानग्रा जोमग्रा गोदान लायफानो जोङो रेडि जानो नागिरदों। दा गारिया आंखौनो लांगोन। दा उफाय गैया, आङो दसे बे रंखौनो फुननानै थांसै लोगोफोर। माने जों 8:30 थांगोन। जोंहा माने हाजोबाखै नै लोगोफोर। नैबे जाहैबाय आंनि बारि, माने गासै 3 बिगा दं गयआ, माने फिथाइ थायाखै लोगोफोर। फिथाइ थायोबा देनांहाय माबा मोनसे इसोरा मोजाङै मोजां दोनोबा माने जौगालांगोन लोगोफोर। आरो बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय था, माने दिनैहाय जेन'बा फार्स्ट जोंहा डिसेम्बर हाबनायनि जा फास्टिं थागोन दा हिनजावफ्रा। दा नोंथांमोना नायलांदो, माने जानाय बिदिनो प्रग्राम बायदिसिना खालामगोन, माने जाहाथे जोङो बर'दिनखौ मोजाङै मोजां लोमजाया साजाया, दावराव दावसि जाया, बेफोरबादिनि थाखाय जोङो मोजाङै रंजानो हानाय बादि। बेखायनो दा
फार्स्टजों थागोन आरो माने फुंनिफ्राय सानसे ओंखामखौ जाया लोगोफोर दा बिसोर माने 3टा 4टायावसो ओंखामखौ मोनजाहैयो लोगोफोर दा एसेनोसै लोगोफ्रा दा नायलांबाय थादो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लोगोफ्रा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो लोगोफोर अब्ला थानायनि कफि लाब्रा जानो नागिरदों दा गेजा जोब्बा नैरैहाय अमा बेदर गोदागासिनो दं इथाया गावदां आरो इलबिना जानायावबो देन्जार गोजासो नायलाय बिसोरो मा गुखौखो आमायथि नैबे जोंनि फालकहाय नायना लाखा लोगोफोर लाब्राया मोजां संहाय जाबाय दा mobile गाहायाव हांसो जिरायनायजों मानायजों दामफेरदां गुफुर गानजोबनायखाय जानायावबा देन्जार गोजासो एलबिनाथ' एलबिना आथिं उथिं बिजौबो गाराखिसै दावगांखौ माबाखौनो आथिंखौनो बेथ' बे लाब्राखौ बिराद गोथाव मोनखायो आसाया नायनानै लाग्रा नुवाखै जोंना फालकआ माबायदि हासु लालाबायखो आं जालाहाय माला लाखोलाय आयै खामानिया बेहा माबा दावगां गारनांबायनो बिराद फालकखौ बेबायदि खामानि मावहैयो अननायद्रायनो बेदर जायैनि बेखौ आं जि गोथाव मोनो बेखौ दा बेखौ आं मोसा मा बेखौथाय बे थांफिननांगोन सानसे नोंनिबो थागिरिया ओइ आंनि जिउ नोंखौ आंनि बे समायना सोलेरनो थांफिननांगोन सानसे नोंनिबो थागिरिया जेब्ला सोलेरजों गुबुन जागोन बे समायना सोलेरा
Để chị sư có lại. Đi đi. Đi được ạ. Lúc đi thằng nào. Bia mà. Kita tahu kita keren ini. Làm cái ra vậy. Này, này vậy. Ủa đã. Em nó ra vậy đây. Đây làm đây à? Nó bây giờ Ra phết ra gì là sao lắm dáng ở trong này này là bằng cái khai là có làm năng à. Dạ đó mày dạ đó. Không dạ đó. này. Bác xin xuống dậy và xin đẹp. Người ăn nè, đâu biết đột. Này xem.